नैबेबायदि जानानै दा प्राइमारि लागावजोब्बाय नै सावजोब्बाय फ्लेट टेट गासिबो और आदिवासी और कोस राजवंशी का जो एसटीकरण है उसको भी आप जल्दी से जल्दी समाधान करके दीजिए। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअनि गेजेरजों जास्ट मोनथामसो बाथ्रानि सायाव सावरायगोन आरो शेयार खालामगोन। लोगोफोर आं गिबियावनो नोंथांमोननो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ होग्रोगोन जाय चेयारमेननि थाखाय जोबोद मोनसे लाजिथाव बियो। नैबे जि समाव बिटिसिनि जे सोरखार मोनसे जे क्राइटेरिया मोनसे दानानै होदोंमोन बानायना होदोंमोन बिटिसि गभर्नमेन्टआ माना गेदेर हाग्रामा महिला सारनि दैदेननाय जे सरकारा जे चेयारमेन जानो थाखाय मेट्रिक पास जानांगोन आरो TCLCC मेम्बार जानो थाखाय OHS पास जानांगोन हाई सेकेन्डारि पास जानांगोन। दा बेबायदि मोनसे क्राइटेरिया बानायना होदोंमोन नाथाय बेखौ माने बिथांमोना फेलें खालामबाय। जायफोरा दा चेयारमेन मेम्बारफोर जादों बे मेट्रिक पास नङैबो दङ, 9 फरायनायबो दङ, 8 फरायनायबो दङ, 10 फरायनायबो दङ, सोरबा बायदिया मेट्रिक पासआबो जाहैदों। दा माने गावनि माखासे टारगेट लानायखौ बिथाङा बे थांखिखौ मावफुंनो हायासै, बे मोनसे लस। खिन्थु नैबे मोनसे जाथाया जादों जे जाय जायगायाव मोनसे समस्थियाव तो चेयारमेन लुबैदोंमोन रायजो राजाफ्रा जे BPF वर्कार्स जायफोर सापर्टारफोर थायो बिथांमोना गावसोरनि बायदि चेयारमेनखौ लुबैदोंमोन नाथाय गुबुन सोरबा हिन्जाव मानसिखौ होनायनि थाखाय ओरैबायदि खुद्रिसारनानै प्लेट गावसोरनि जे BPF पार्टीनि जे फ्लेगफोरखौ सावदों, BPF अफिसखौ माने धंस खालामदों। दा बेबायदि जाथाय आरो नोंथांमोना नैबे ससे भिडिअखौ नायदो। होजोब्बाय नै इस्मालिगाव महनपुर प्राइमारिया माबानि चेयारमेननि हिन्जाव फैनायनि थाखाय जोंनो हिन्जावथ' नाङा ना पाब्लिक डिमान्डखौ हराखिसैबा जोंनो मानो नांगौ? जोंनो हिन्जावखौ नाङा, जोंनो हौवासो नांगौ। सोरजों सापर्टार लानानै गावखौ माबायदि थाबायनानै चेयारमेन मोनबोखौ मिथिया सासे हिन्जावा, बुजिबाय? नैबेबायदि जानानै दा प्राइमारि लागावजोब्बाय नै सावजोब्बाय फ्लेट टेट गासिबो होजोब्बाय नै लांदां। मा होनो गाइस होबाय बेनो पाब्लिकआ गावनि भटखौ थारैनो नुबाय नोंथांमोना बे मोनसे पलिटिकेल्सनि इस्यु। आं बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुंनो सानासै, नोंथांमोना बिनि सायाव कमेन्ट खालामना फोरमायनो हागोन। तो आं नेक्स्ट मोननै आपडेटनि सायाव नोंथांमोननो सावरायगोन। तो नैबे भिडिअखौ बाथ्राखौ सावरायनो सिगां आं नोंथांमोननो नैबे मोननै जे टपिक बे टपिकनि जे मोननै भिडिअ क्लिप नैबे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो होग्रोनो नागिरदों। स' नोंथांमोना एसे नायनानै ला। और हमारा यहाँ BTC इलाका में और आदिवासी और कोस राजवंशी का जो एसटीकरण है उसको भी आप जल्दी से जल्दी समाधान करके दीजिए। माखौबो खोनादों बिथाङा माने फ्लेगखौ बोख्लायबायसो होननाय खोनादों, बोख्लायबायसो नामा आं नुवाखैबो। दिनै बिथांमोननि मावनाय आरो जोंनि 1 मास मावनाय बिथांमोननि 4 बोसोर मावनाय बिराद आकाश पाताल। खामानिखौ मावना लानांगौ बेखौ मावना लानो हायाखिसै। नाथाय दिनै BPF सरकार जाबा दिनैहाय माने BPFखौ डिस्टार्ब होनो नागिरनाय बादि नुबाय थानो नागिरदों आरो। थारैनो बुजिबाय। तो प्रहलाद ब्रह्म बिथां आरो माना गेदेर हाग्रामा महिला सार बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो जेब्ला गावहा गोहोआव दंमोन बा सोरखाराव थानाय समावनो बिथाङा बे जाय मोनद' हारिनो आदिबासि आरो कच राजबंशी आरो गोबांथार माहारि जाय मोनद' हारि ST डिमान्ड खालामनाय बैसोरनि थाखाय माना गेदेर हाग्रामा महिला सार बिथाङा बै समावनो भारत सोरखारनि खाथियाव बिथाङा माने रिकुवेस्ट खालामखादोंमोन। बे बाथ्राखौ नोंथांमोना रोखा रोखा नुबाय। तो अब्ला नोंथांमोना साननानै नायदो बे बाथ्राखौ जों रायजो राजाफ्रा दा मा लुबैदों। आरो दिनै नोंथांमोना नुदों प्रहलाद ब्रह्म जाय बिथाङा दिनै जे जोंनि BTCजों लोगोसे अल आसामावनो मोनसे सोमखिखांदों ST डिमान्ड खालामनायनि जे मोनसे गेदेर दोहौ जादों। बे समाव बिथांमोना जे सोरखाराव थानाय हिसाबै दा बिथांमोना बेबायदि परिस्थितियाव बेबायदि जेनेबा थासारियाव जो पलिटिकेल एंगेलाव बा पलिटिक्सनि बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामालाबासिनो रायजो राजाफ्रा दा गोनो गोथो जाबाय थादों। थारैनो जुदि मोनद' हारिया ST जामारोब्ला जोंनि बर' हारिया फार्स्टनिफ्राय जे खहा जालांगोन बे बाथ्राया मानि थाखाय नैबे बाथ्रानि सायाव बिथांमोना नोजोर होआलाबासिनो बे बाथ्रानि सायाव बिजिरालाबासिनो खालि पलिटिक्सनि माखासे बाथ्रा फोरमायनाया बे माने जोंनि थाखाय गनायथाव नङा होननानै सानजायो।
दिनै नोंथांमोना नुदों जे प्रहलाद ब्रह्म बिथाङा एबसुआ जे आन्दोलन खालामदों बै आन्दोलन खालामनायनि सायाव बिथाङा बाथ्रा बुंदों इउपिपिएलखौ लानानै टारगेट लानानै बिथाङा बाथ्रा बुंदों नाथाय बे दिनैनि समाव आंनि बायदिब्ला गनायथाव नङा जि थासारिया दा सोमजिदों जे मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामगासिनो दङ आरो बिनि अलरेडि डिक्लारा फैबाय थानाय नभेम्बरनि 25 तारिखआवनो जानो थांगासिनो नभेम्बरनि 25 तारिखआव बिनि क्लियारिफिकेसनखौ मोनथारगोन बिनि क्लियार माखासे डिक्लेरेसनखौ मोनगोन स' बेवहाय आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा मामायाबो रोखा रोखा प्रेसमिटनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों जे जाय शिडिउल ट्राइब थाखानाय ट्राइबेल माहारिनि गेजेराव आरो जायफ्रा गोदान एसटि डिमान्ड खालामबाय थादों बैसोरनि गेजेराव सावरायनानै बिनि सलुसनखौ 25 तारिखआव नभेम्बरनि 25 तारिखआवनो डिक्लार होनाय जागोन आरो सावरायनाय जागोन होननानै रोखा रोखा फोरमायदों अब्ला बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया आरो एमपिबो बिथाङाबो 25 तारिखखौ टारगेट लानानै जाय हारिया एसटि डिमान्ड खालामबाय थादों बैसोरनि सायाव जे माबायदि जाहैगोन बा माबायदि खालामनांगौ बेखौ बिथांमोना सलुसन खालामनाय जागोन होननानै 25 तारिखआवनो गासैबो थांखिखौ लाखानाय जादों दा फैबाय थानाय नभेम्बरनि 25 तारिखआव गासैबो थांखिया जाजोबगोन अब्ला बे समाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा मा लुबैदों जायफ्रा दिनै प्रहलाद ब्रह्ममोन बायदिया जे जिबायदि थासारिया सोमजिदों बे थासारि सोमजिबाय थानाय समाव जे दाख्लै इउपिपिएलनि माखासे बाइक रेलिखौ लानानै बाथ्रा बुंनाय बे गोबाव बारलांबाय बेखौ दाख्लै साननैसो सिगां बिनि नेक्स्ट बारावनो रेलि जोबनायनि नेक्स्ट बारावनो होनांगौमोन बिथांमोना बे प्रेसमिटखौ आरो जितु एबसुनि जे बिटिआर दफाखौ मावफुंनायनि थाखाय आन्दोलन खालामदोंमोन बा सुबुं रेलि खालामदोंमोन बेखौ बिनि नेक्स्ट दिनावनो खालामनांगौबा नाथाय 1 week 2 week थांनायनि उनाव दिनै बिथांमोना बिनि सायाव बाथ्रा बुंनाया बे गनायथाव नङा स' दिनैनि बाथ्रा बुंनाया बिथांमोना जे प्रेस मिट होनांगौ जे रायजो राजाफोरनो मिथिहोनांगौ जे थारैनो बै मोनद' हारिनो एसटि होनायाव थुलुंगा दंना गैया जों गनायगोन ना गनाया बिनि सायाव रायजोफोरनि गेजेराव क्लियारिफिकेसन होनायासो गोनांथि नाथाय दिनै पार्टि हिसाबै पार्टियाथ' अराय सम थाखागोन पार्टिनि दाङाबाजि पार्टिजों पार्टि बिपिएफ इउपिपिएल बुंलायनाय बाथ्रायाथ' माब्लाबाबो जोबखाया बे सरकार फैगोन बे बैखौ बुंगोन बै सरकार फैगोन बे बुंगोन पलिटिकेल्सआव बखिलायनाय रायलायनाय दुसिलायनाया माब्लाबाबो जोबखाया बे गावनि जिउ जोबासिमखौ माने बे बुंलायनाय दुसिलायनाय पलिटिक्सआव माब्लाबाबो जोबखाया नाथाय बेबायदि समाव जुदि हारिनि माबा मोनसे अलखद जानो नागिरनायाव पलिटिक्सनिल' बाथ्रा बुङोबा हले बे गनायजाथाव जानाय नङा दिनै प्रहलाद ब्रह्ममोन बायदिया बा बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै रायजोफोरनि सिगाङाव माखासे क्लियारिफिकेसनसो होनांगौ दा बिनि थासारिया माबायदि जाहैगोन स' जों थारैनो एसटिखौ बैसोरनो होमारोब्ला बा बैसोरो जाय मोनद' हारिया एसटिखौ मोनमारोब्ला जोंनि हारिया मा खहा जागोन बेफोरनि सायावसो बिथांमोना बाथ्राखौ साननानै क्लियारिफिकेसनखौ होनांगौ रायजोफोरनि सिगाङाव मिथिहोनांगौ नाथाय बेफोरखौ बिथांमोना जेबो सानालाबासिनो हारिनि बाथ्राखौ सानालाबासिनो खहा जानाय जायैखौ हारिखौ फेहेरनायनि बाथ्रा सानालाबासिनो बिथांमोना पलिटिकेल एंगेलै डेभेलपमेन्ट खालामनायनिल' बाथ्रा बुंबाय थानाया बे माब्लाबाबो गनायथाव जानाय नङा दिनै नोंथांमोना नुदों सिसिटुआनि दैदेननायाव थांनाय बाराव गुवाहाटीयाव गेदेर मोनसे सुबुं गमा जाबाय स' बेवहाय जाय मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामदों आरो बै मोनद' हारिनि एसटि डिमान्ड खालामनाय जायफोरा व्यक्तिफोर दङ आरो जायफोरा गौथुमारि दैदेनगिरिफोर दङ बैसोरो गोबां बाथ्रा बुंदों गोबां दुसिदों बै सिसिटुआनि दैदेनगिरिफोरखौ आरो मेनलि जाय अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथांखौबो टंकेश्वर राभा बिथांखौबो ओरैबायदि बाथ्रा बुंदों बिथाङाबो सासे सरकारनि मानसि एनडिएनि मानसि सासे सीएम जानानै बिथाङा पाब्लिकफोरजों थाफानो हादों अब्ला जोंनि बिपिएफनिया मानो क्लियारिफिकेसन होनो हाया बिपिएफ सरकारा मानो क्लियारिफिकेसन होनो हाया रायजोफोरनि सिगाङाव जुदि सासे सीएमानो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारानो जुदि रायजोफोरजों थाफानानै गावनि सरकारखौनो गावनि जे एनडिए एलायन्स पार्टिखौनो जुदि रायलायलायनो हादोंबा जोंनि बिपिएफ सरकारा मानो हाया मानो क्लियारिफिकेसनखौनो हाया सरकारखौथ' जेबो बुंनो हाला रायजोफोरनि सिगाङावथ' क्लियारिफिकेसनखौथ' होनो हायोना
बेफोरखौ मानो मावनो हायाखै बेफोरखौ मानो क्लियारिफिकेसन होनो हायाखै दिनै खालि पलिटिक्सनिल' बाथ्रा बुंबाय थादों बिथांमोना पलिटिक्सनि बाथ्रा बुंनायनि सम नङा दायो बे बोथोर नङा दायो जेबायदि थासारिया सोमजिदों थारैनो जुदि मोनद' हारिया एसटि जामारोब्ला जोंनि फरायनाय लिरनाय मोननाय गासै साख्रि बाख्रि पलिटिकेल्सनिफ्रायनो पुरा कमप्लिटलि लस जागोन होननानै नोंथांमोना मिथिखा पुरा फारसेनिफ्रायबो लस जाजोबगोन पलिटिक्सआवथ' पलिटिक्स आरो बेखौथ' पुरा फैबाय थानाय समाव ना CEM मोनगोन ना EM मोनगोन ना MCLA मोनगोन ना GM मोनगोन ना मा जानो मोनगोन पुरा डाइरेक्ट जिर' जाखागोन बर' हारिनिफ्राय दे डाइरेक्ट जिर' जाखागोन आरो साख्रि बाख्रियावथ' जेनेब्ला जोंनि ST हिसाबै जे बैसा गोराब्लाबो ST हिसाबै साख्रियाव थिसनथाइ मोनोमोन माने मा होनो बेखौ माने खाबुखौ मोनोमोन नाथाय बै खाबुखौबो खोमाना लानो गोनां जागोन कम मार्कनि गेजेरावबो जों साख्रिखौ लानो हायोमोन बेबो माने खोमाना लानो गोनां जागोन जुदि जे थाखानाय ट्राइबेलनि गेजेराव आरो गोबांसिन ट्राइबेला हाबसोनानै थाबावबा आरो बेहाय माने गोबां भाग राननो गोनां जाबावगोन अब्ला नोंथांमोना बे बाथ्राखौ साननानै नायदो दिनैनि समाव गोबां साननायनिसो सम खालि पलिटिक्सनि लाभालाभनि थाखायल' बाथ्रा बुंनानै पलिटिक्सनिल' बाथ्रा साननानै बा गावनि पावारखौल' लुबैबाय थानाया बे मोजां नङा गावनि पावारजों लोगोसे रायजोनि खहा जानायखौ दा लुबै गावनि गोहोखौ लुबैनानै रायजो राजाफोरनि खहा जानायखौ दा लुबै मालाबाबो दा लुबै बेखायनो नैबे बाथ्राखौ बुंबाय बिनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानो मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो स' बांद्राय बाथ्रा बुंला नोंथांमोना बयबो मिथिखायो